खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया गेलेमु नेहाथारि मुर्सि महिम बसुमतारिनि दैदेननायाव दिनै स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार बिटिआर क'क्राझारनि एसटिएसअ मानगोनां मतिलाल बरगयारी बिथांखौ लोगो हमनानै आथिखालाव गेलेनाय बिथिं आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव गासै बेसेबां एफिलिएटेड क्लाबफोर दं, लोगोसे गेलेनाय बिथिङाव इयुननि बिफानारिफोरजों जुथायै हाबा मावलांनायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। गेलेमु बिथिङाव बर' लाइमोनफोरखौ मोनसे गोजौ मानदान्दायाव लांनो माबोरै हागोन आरो बिनि सायाव गुवारै सावरायो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ। आइपिआर बिफाननि मावखुलियाव 9,36,000 रांजों लुफुंनाय सावराय जुथुम नब्लांखौ बेखेवदों। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सुबुं फोनांजाब बिफाननि मावखुलियाव गोदानै लुफुंनाय सावराय जुथुम नब्लांखौ बेखेवना होयो बिटिसिनि सुबुं फोनांजाब बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारी बिथाङा। थांनाय 2018-2019 रांखान्थियारि बोसोरनि 9,36,000 रांजों लुफुंनाय आइपिआर बिफाननि मावखुलिनि सावराय जुथुम नब्लां बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिनि सुबुं फोनांजाब बिफाननि नेहाथारि समेश्वर बसुमतारी, बिटिसिनि डिपुटि सेक्रेटारि अनित्य ब्रह्म, बिटिसिनि सुबुं फोनांजाब बिफाननि सिएसडि अनसुमा महिलारिजों लोगोसे चिरां जिल्लानि सुबुं फोनांजाब बिफाननि अफिसार खगन नार्जारी आरो क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गुबुन गुबुन खौरांगिरिफोरा बाहागो लायो। बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावखुलिखौ सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय दिनै 16 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम बन्द फोसावथ'बाय। सेक्रेटारियेट मावखुलियाव हाबनो मोननाय नङा सरासनस्रा सुबुंफोरा। मावखुलियाव हाबनो थाखाय कन्ट्रेक्चुएल आरो फिक्स पेखौ लाफानानै गासै मावफारियाफोरानो खमैबो फार्स्ट डज कभिड भेक्सिन लानाय जानांगोन। बिटिसि सेक्रेटारियेटआव गोबां मावख'गिरि आरो मावफारियाफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाया बांबोगासिनो थानायखौ नोजोर लाखिनानै कभिड-19नि गोसारनायखौ दबथायनो आरो होबथानो थाखाय बे बिथोनखौ होदों बिटिआर खुंथाया। चिराङाव पुलिसआ गोबां बिबांनि हेर'इन ड्राग्स बोखांदों। चिरां जिल्ला बिजनी कावाटिका कानापारायाव बृहस्पतिबारखालि फुंनि 10 रिंगायाव पुलिसनि गाग्लोबनाय। आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरि सानवार हुसैननि न'आव चिरां पुलिसआ गाग्लोबनायखौ खालामो। चिरां पुलिसआ सानवार हुसैननि न'निफ्राय जब्द खालामनो हादों गोबां बिबांनि आयेन बेरेखा हेर'इन ड्राग्स। मख'थावनादि पुलिसआ मोनथिहोनाय बायदिब्ला आयेन बेरेखा हेर'इन ड्राग्सफोरनि बिबाङा 155.2 ग्राम। 3 पेकेट हेर'इनजों लोगोसे गंसे बाइक जब्द खालामनो हायो चिरां जिल्ला पुलिस बिफाना। जब्द खालामनाय बाइकनि नाम्बारा AS26B-7976। बे समाव दायनिगिरि रानथिंग्रा सानवार हुसैनआ खारखोमाना दं होनना मिथिनो मोननाय जादों। हादरजों लोगोसे रायजोनाङै जाग्रा मुवा बेसाद आरो संग्रा गेस, डिजेल, पेट्रलनि अर जोंब्लावनाय बेसेन बांनायखौ लानानै आसाम प्रदेश कंग्रेसआ दिनै शुक्रबाराव गुवाहाटीआव गोख्रों सोमावसारदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गोख्रों रावजों हामला खालामदों रायजो कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बराया। मुवा बेसादनि अख्रां नांसारनाय बेसेन बांनाया सरासनस्रा रायजो राजाफोरनि जिउ खुंनायाव मैखोमै जेंनानि मोगा-मोगि खालामदों। फारसेथिं लकडाउन, खामानि मावनो खामानि गैया। बेफोरबायदि समाव कंग्रेसआ रागा जोंखांनानै बिजेपि सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। लोगोसे मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ सामलायनो सरकारखौ गोख्रों बिथोन होदों। आसाम सोलोंथाइ बिफाननि लाजिनांथाव मोनसे नुथाय। सोरखारि फरायसालिखौ जर'खा जिरायसालिनि महर होदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि नाग्रिजुलि हालामनि सिङाव थानाय इरागदावगुरि फरायसालिनि थाखो खथायाव गुबुन जायगानि डाम्पार सालायगिरिफोरखौ दोनफैनायखौ नुनो मोन्दों। गंसे फरायसालिया दायो सोरनिबा जर'खा जिरायसालिनि महर लानो हमदों। सोरबा थिकादारफोरनि मावथिफोरनि थाद'नाय जायगासै। दा सोंलु सिखाङो, सोलोंथाइ बिफाना मुलुगनां गिख्रंथाव कर'ना भाइरासनि समावबो बेफोरबायदि सोरखारि फरायसालियाव गुबुन मानसि दोननायनि माबायदि गनायथि होखो? ना आसाम सोलोंथाइ बिफाना फरायसालिफोरखौ बिदि जर'खा मानसि दोननायनि बिथांखि लाबाय? डाम्पार सालायगिरि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे फरायसालिनो आखान्थि फोरोंगिरि रिंसार बर' बिथाङा बे फरायसालियाव थानाय खाबुखौ होदों होनना फोरमायदों। दिनै CICF, BTPP, NTPC सालाकाटिनि कमान्डेन्ट मुर्सि हेमन्त कुमार ब्रह्म बिथांखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लोगो हमदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि मानगोनां सोमदोन ब्रह्मनि दैदेननायाव लाइमोनफोरखौ इयुनाव डिफेन्सआव माबोरै साख्रि मोनहोनो हागोन, लोगोसे फैगौ 23 जुलाइआव क'क्राझाराव बर' लाइमोनफोरखौ लानानै थुलुंगा होनो थाखाय हाबाफारि लानायनि सायाव सावरायनाय जायो होनना बिथांमोना मिथिहोयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै गिबिसिन आसामनि आइजो रांखान्थियारि मन्थ्रि अजन्ता नेवांनि रांखान्थियारि बाजेट रांबावजाखौ एसेम्ब्लियाव फोसावबाय। आसामनि थाखाय गोदान जारिमिन। गुबुन फारसे इउपिपिएलनि एमएलए
लरेन्स इस्लारिया बर' रावजों बिबुंथि लाखिनो सिखाङो। बिधान सभानि मासिगिरि बिश्वजित दैमारिया बुंथिनाय बायदिब्ला दासिमबो राव सोलायनाय खामानिया आबुं जायाखै। बेराफारसेथिं आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव कभिड भेक्सिनखौ लानानै दुंहाव थासारि। बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया खावलायसेयावबो रावबो रावनिबो खोथा खोनासङैनि जाहोनाव जथुम्माखौ 3 रिंगासिम दोनथ'नो गोनां जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।